media kamu dari naik dengan berkurangnya itu penolak paham dari hambaya harus tapi malah ini belai ke tongkok belai ke kau tongkok mani kayu tapi malah itu amah ke wasiapa no nanti mana bubagra kami ni abro no jeng amah itu dulu mana ini 186 186 number ini Maharaja kota buka kantong ko ini punya assignment misal no dulu cawi no ini Maharaja Prabu Krishna Devarma
बिना आसायमानि सांनो थानांगौ हस्पिटालाव जों DWF बुंनाय जों गाइसा सिदांत नालायखा जों बबाग्रानि आसायमानि साननिफ्राय जों अरबि पेसेन्ट गिराव कन्ट्रल लाराव बाग्लायानो दुबियाव बाग्लायानो होननाय अब कक्सारलायमानि सिंथिनो जोंनिफ्राय बाग्लायफैबाय अपनो सानान महाराजा जोंनि लास्ट महाराजा बाइपर महाराजा गोथां दंखौ गोथां दौनिनाय बिनि बखावलांनाय आयगमानि दंखौ दैबकनि आयगमानि दंखौ जाय दिनै अखा दफानि बर'फोर दिनै बिनि प्रजारखौ गाहाम जाय जायखाय गालांगि थांमांखौ जोंबो अबनायो बतंसा जों बेयाव माने मानखौ माने जोंनि त्रिपुरा रायजोआव दिनै हा दंगौ जों सायमान दिनै राजा दंगौ सायमान जों अखानि भूमिपुत्रनि जों सायमान सायमानि सर्तेव जों फरायनानै दङ महाराजानि सिथिनो साबजाब जाय महाराजा दं आबो जतनो सायमानखौ अखनो सानानै दङ जाय जतनो जारा दिग्राबासि नखर सानानै दङ महाराजानो आयुग्लाव दंखौ बिनाय जतनो दियाय बायदि जों जारा हिन्दु जाय हिन्दुनि सुरिमा मतेश्वरी ख्रिस्टाननि सुरिमा मतेश्वरी जों DWF जोंबो सुरिलायनाय एबं सुरि दङ एबं सुरिलायो बबाग्रा जेन बिनि आयुकलाव बिनि दंफां बिनि अमाहायगोना आखाइ मासाल प्रति बसरनो अमाहायगे बिनि आखाइ मासाल एकदम ताई अरनि बिसेसके अरनि रुगिरबो हामै बाजाथों